खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनि सानै बिजाथिया नमिनेसन गथायबाय। बिटिआर गोरोबथा मावफुंनायनि सार्थ'आव ओनसोलारि दोलोफोरा खौसे जानायाव अजद गैया बुंदों लरेन्स इस्लारि। नकल डिएसपि नकल सिबिआइनि उनाव बे खेबाव नकल एसएसपि जवान। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै बिबान लाबाय डक्टर ननि गपाल महन्तआ। गसाइगावआव बांग्लादेशनि हिन्दुफोरनि सायाव अनागार खालामनायनि हेंथायै सोमावसारदों। गावखौनो आलफानि सोद्रोमा होननानै रां दाबिग्रा सुबुंखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामदों। त्रिपुरायाव दैबानाजों लोमसावना रिलिफ थानाय सुबुंफोरनो जानाय आदार दैथायहरना मदद खालामदों आसाम राइफल्सआ। हा गिसिखानानै सिक्किमाव थानाय NHPCनि टिस्टा डेम पावार स्टेशना सिलिंखार जादों। 6 नं राजा लामायाव खेबले हा गिसिखानानै फोनांजाबनायनि राहा लामाया गोथेदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ रामेश्वर तेली आरो मिशन रन्जन दासनि मुंखौ फोसावदों। मंगलबारखालि बिजेपिनि सेन्ट्रेल इलेक्शन कमिटिया आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिखौ फोसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिजेपिनि सानै बिजाथि रामेश्वर तेली आरो मिशन रन्जन दासआ दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बाहागो लानायाव नमिनेसन गथायदों। बिजेपिआ बिजाथिनि फारिलाइ फोसावनायनि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया गोदान दिल्लीयाव मिरुनि दैदेनगिरिफोरजों मोनसे जर'खा मेल सावरायदोंमोन। बे मेलाव आसामनि सानै बिजाथिखौ थि खालामदोंमोन। मख'नो गोनांदि रामेश्वर तेलीआ दुलियाजान बिधान सभानि बारग' एमएलए। बेजों लोगोसे डिब्रुगड़ लकसभानि बारग' एमपि आरो मिरुनि रायजोआरि मन्थ्रिमोन। ओरैहाय मिशन रन्जन दासआ नर्थ करिमगन्ज बिधान सभा बियाबनि 4थि खेबनि बारग' एमएलए। मख'नो गोनांदि आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय हेंथा दोलोआ दासिमबो बिजाथिनि मुंखौ फोसावथ'वाखै। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बड'लेण्डनि मोननै गाहाय हानजा बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसे जानो हागौ होननानै सावरायनाया सोलिगासिनो थानाय समावनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय सार्थ'आव इउपिपिएल बिपिएफ खौसे जायोब्ला अजद गैया। मानोना मोजांसो जागोन होननानै बुंदों इउपिपिएलनि एमएलए लरेन्स इस्लारिया। बबेखानि सिगांनिफ्रायनो बर' समाजआ ओनसोलारि दोलोफोरखौ ज' जानो खावलायबोदोंमोन। गाव एबसुआव थानाय समावबो खौसे जानो खावलायबोदोंमोन। बेनि थाखाय गवा आरो गोदान दिल्लीयावबो सावरायनाय जादोंमोन होननानैबो लरेन्स इस्लारिया बुंदों। मख'नो गोनांदि इउपिपिएल आरो बिपिएफखौ खौसे जानो थाखाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खावलायनायनि उनाव बे मोननै दोलोआ ज' जायोब्लाबो बिजेपिनि थाखाय जेबो खहा जानाय नङा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन। ओरैहाय आथिखाल आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ बिटिसिनि सीएम खालामनायनि ब्लु प्रिन्ट थियारि खालामदों बिजेपिआ। बेनि बागै खौरांगिरिनि सोंथियाव लरेन्स इस्लारिया बुंदोंदि गासैबो गणतान्त्रिक दोलोआनो बिसायख'थि गेलेनायनि मोन्थाय दङ। बिसायख'थि गेलेयाब्ला मोनसेबो दोलोआनो थामोन्था थानाय नङा। जाय बांसिन मासि लानानै सोरखार दागोन बेनो सीएम सायख'गोन। नाथाय गोरोबथा थायोब्ला सावरायनानै थि खालामनाय जायो। बिटिसि दाजानायनि उननिफ्रायनो बेयाव बिजेपि कंग्रेसखौ लानानै गासैबो राजखान्थि दोलोफोरानो बिसायख'थि गेलेबोदों। 2025 मायथाइनि बिसायख'थियावबो माखासे दोलोआ हारसिङै आरो माखासेया गोरोबथाजों बिसायख'थि गेलेनो हागौ होननानैबो एमएलए लरेन्स इस्लारिया बुंदों। नकल डिएसपि नकल सिबिआइनि उनाव बे खेबाव नकल एसएसबि जवान।
नलबारि जिल्लानि टिहु रेल स्टेशनाव सासे नकल एसएसबि जवान ओंखारदों। मंगलबारखालि सासे लाइमोना एसएसबिनि खसाब गाननानै टिहुनि गुबुन गुबुन जायगायाव गिदिंदोंमोन। नाथाय बिनि फाव फेसनफोरखौ नोजोर होनानै माखासे सुबुङा सन्देह जादोंमोन आरो रायजोफोरा गोख्रों सेबनायाव नकल एसएसबि होननानै ओंखारो। रिपर्ट बायदिब्ला राय बिमुंनि सासे लाइमोना गावखौनो एसएसबि जवान होननानै सिनायथि होनानै टिहुनि माखासे ओनसोलाव बेरायदोंमोन। नाथाय रायजोफोरा सन्देह खालामनानै सोंथि सोंनायफोरनि फिननाय होनो हायाखैमोन। नकल एसएसबिआ गुबुन फारसे हाबिलदारनि खसाब गाननानै गावखौनो एसएसबिनि गारि ड्राइभार होननानैबो सिनायथि लादोंमोन लाइमोना। लाइमोननि बुंनाय बाथ्राफोरा जेबो रोखोमनि गोरोबिनि थाखाय रायजोफोरा पुलिसनो खौरां हरो आरो उननि समाव पुलिसआ टिहु रेल स्टेशनाव थांनानै नकल एसएसबिनि जवानखौ हमनानै थानायाव लानानै थाङो। बबेखानि हमजानाय नकल एसएसबिनि जवानखौ क'क्राझारनि होननानै मिथिनो हादों। नाथाय मा जाहोननि थाखाय लाइमोना बेबादि एसएसबिनि खसाब गाननानै जेराव मेराव गिदिंथिंदों बेनि बागै रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बारग' भाइस चेन्सेलर प्रताप सेनदिकनो खोथा होनाय बायदियै 21 आगस्ट दिनै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै बिबान लाबाय डक्टर ननि गपाल महन्तआ। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुंनि समावनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव थांनानै भाइस चेन्सेलर मासिनि बिबानखौ आजावहैदों डक्टर ननि गपाल महन्तआ। मख'नो गोनांदि डक्टर ननि गपाल महन्तआ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव राजखान्थि बिगियान बिफाननि हेड प्रफेसारमोन। सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। नाथाय सोलिफु बोसोरनिनो फेब्रुवारि दानाव बे मासिखौ नागारदोंमोन डक्टर ननि गपाल महन्तआ। नसुं हादर बांलादेशआव हिन्दु धोरोमारिनि सायाव इनाय अनागार खालामनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनानै धरना हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि दिनै गसाइगाव नोगोरनि सिङाव थानाय कमलनाथ क्लाबनिफ्राय लानानै गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'सालिसिम गसाइगाव हिन्दु धोरोम समाज आफादनि बानजायनायाव गसाइगाव नोगोरनि थागिबि सुबुंफोरजों लोगोसे गसाइगाव ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै धरना हाबाफारि लादों। बे धरना हाबाफारियाव होस्रिखावनानै बांलादेशआव हिन्दु धोरोम सिबियारिनि सायाव इनाय अयथासार खालामनायखौ बन्द खालाम, बांलादेश सोरखार हाय हाय, हिन्दु बिरुदि हुसियार बायदि बायदि स्लगानजों गसाइगाव नोगोरखौ गोमसार होनानै हानजा सुरो। बेजों लोगोसे गसाइगाव महकुमा बेंगिरिनि जोहै बे जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनो थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो इउएनअनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरो। गुवाहाटी पुलिसआ मंगलबारखालि गावखौनो आलफानि सोद्रोमा होननानै सुबुंफोरनाव जर जोलोमै रां दाबिनायनि दायाव सानै सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। थांनाय 19 आगस्ट खालि टेटेलिया ओनसोलनि दा टाइल्स गेलारि मुंनि दखाननि बिगोमाखौ जर जोलुम खालामनानै रां दाबिनायनि उनावनो बिसोरखौ हमनो हादों। कमप्लेन होनाय बायदिब्ला थांनाय जुलाइ दाननि 31 अक्ट'खालि अनुप सेतिया मुंनि सासे सुबुङा आखाइजों लिरनाय लाइजाम हरदोंमोन आरो लाइजामाव चादिन आसाम मुङै माखासे बाथ्राफोर लिरनायजों लोगोसेनो मोनसे नम्बरबो होखानाय दङमोन, जायजों जगाजग खालामनो थिननाय दङ आरो हराब्ला गोबां जेंनाजों भुगिनांनो हागौ होननानै हुमखिबो होनाय जादोंमोन। बेनि उनावनो 19 आगस्ट खालि रेडिसन ब्लु हटेलनि साखाथियाव सासे कलारनि जुनै नोगोद 20,000 रां हरदों होननानै मिथिनो हायो। संदाननायनि गेजेरजों रां दाबिग्रा सानै सुबुंनि सासेखौ कलिताफारनि थागिबि राजु दास आरो अरुणधाती नगरनि थागिबि पवन दर्जी होनानै सिनायथिदों। लोगोसे बिसोर सानैया सिगां फान बाजार आरो पल्टन बाजार पुलिस थानायाव बेबायदि रां दाबिनायनि दायजों सोमोन्दो दंखायोमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव अपारेशन खालामनायाव बिसोरखौ गुवाहाटीनि गोबां फालांगिफोरनिफ्राय रां दाबियोमोन होननानै फोरमान मोनदों। दासान्दि बिसोर सानैखौ सोनाब गुवाहाटी पुलिसआ ग्रेप्तार खालामनानै नायबिजिरनो थाखाय जालुकबारि पुलिस कास्टडियाव लाबोनाय जायो। थांनाय 72 घन्टानिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे लान्थ्रे अखा हानायनि जाहोनाव
दैबाना सोमजिखांनानै रायजोनि गोबां हालाय हाफाय जानानै सुबुंफोरखौ आसाम राइफल्सफोरा रैखा खालामना मदद होनायखौ नुनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बांबोगासिनो थानाय दैबानानि थाथायाव गावारि खुंथायनिफ्राय हरखाबै हांख्रायनायनि उनावनो 20 आगस्तखालि उनाकटी जिल्लानि इस्ट कनसनबारी आरो कुमारघाट ओनसोलजों लोगोसेनो गमाती जिल्लानि खारबुक आरो अमरपुर ओनसोलाव आसाम राइफल्सआ मोननै बाहागोआव गावनानै दैबानाजों गोबां खहा जानाय सुबुंफोरनो जानाय आदारनि थाखाय मदद खालामनानै होनाय जायो। बबेखानि थाद'नाय गैयाजासे अखा हानायनि जाहोनाव त्रिपुरानि गोबां जायगानि गाहाय दैमा जेरै हावड़ा, खारकी, धालाई, मनु, मुहुरी, गमती दैमा बायदिफोरा दासान्दि गिख्रंथाव थाथायाव बांबोगासिनो थानायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो दैबाना लोमसावनायनि जाहोनाव गोबां न'फोरा सिलिंखार जानायजों लोगोसेनो गासै सा 5607 नखरफोरा गं 183 रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। गोबां अखा हागासिनो थानायनि गेजेरावबो आसाम राइफल्सनि रैखाथि हानजाफोरा दैबानाजों खहा जानाय सरासनस्रा सुबुंफोरखौ रैखाथि होनायजों लोगोसेनो हागौमानि मदद खालामनो जेसे हायो एसे नाजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सिक्किमनि बालोटाराव मंगलबारखालि मोनसे गिदिर हा गिसिखानायनि जाहोनाव NHPCनि 510 मेगावाटनि टिस्टा डेम पावार स्टेशना सिलिंखार जानायखौ नुनो मोनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पावार स्टेशननि साखाथियावनो थानाय हाजोनिफ्राय माखासे सप्तानि सिगां समनिफ्रायनो फिसा फिसा हा गिसिखानाय थासारिखौ नुनो मोनबोदोंमोन। नाथाय 20 आगस्तखालि बेबायदि हालोदा गिख्रंथावसिन जानानै मोनसे गिदिर हा गिसिखादोंमोन, जाउनाव पावार स्टेशना आबुङै सिलिंखार जायो। बे गिख्रंथाव जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै, मानोना हा गिसिखानायनि सन्देह खालामनानैनो पावार स्टेशनखौ खालि खालामनाय जाग्रोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बराक काटिजों गुवाहाटी फोनांजाबनाय 6 नं राजा लामायाव फिन आरोबाव हा गिसिखानायनि जाहोनाव हान्थामेला फोनांजाबनायनि राहा लामाया गोथेनायखौ नुनो मोनदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मंगलबार फुंनि समाव मेघालयनि कुलियां ओनसोलाव मोनसे गिदिर हा गिसिखानायनि जाहोनाव हान्था मेला खालामनायनि गोबां गारि मटरफोरा नांथानानै थानांदों। जाउनाव खुंथायनिफ्राय लामाखौ बोस्रांनो होनो थाखाय थाद'आजासे खामानि मावनो गोनां जादोंमोन। बे बाथ्राखौबो फोरमायनानै होबावदों दि थांनाय 17 आगस्तखालि बे ओनसोलावनो हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां गारि मटरफोरा हान्थिनायनि थाखाय थाद'नांदोंमोन। बबेखानि नेशनेल हाइवे इनफ्रास्ट्राक्चारनि अनगायैबो गारि मटर हान्था मेलायाव गोबां खहा गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।